खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। थांनाय रबिबार 28 मेनि हरनि 9 आरो 10 रिंगासोआव MCLA राजीब कुमार ब्रह्मनि न'आव सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला राजीब कुमार ब्रह्मआ मानकासारनि साउथ सालमारायाव दावबायहैनाय समावनो हरनि समाव दुथांफोरा बिथांनि न'आव गाग्लोबहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे गाग्लोबनाय जाथायखौ CCTV केमेरायाव नुनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सिमलटापु पिजिआर ओनसोलाव गासै 75 नखरफोरनो BTR सरकारा हानि फाथा रानना होदों होनना खौरां मोननाय जादों। बे 75 नखरफोरनो हानि फाथाखौ BTRनि हाग्रा बिफाननि EM मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजों राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हानि फाथा राननाय हाबाफारियाव बिथां मानाव गेदेर रनजित बसुमतारीजों लोगोसे नुजाथिफैनानै मदद होफैदोंमोन BTRनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रेवरेवा नार्जारी, EM मानाव गेदेर उखिल मुसाहारि, MLA जिरन बसुमतारी, UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर राजु नार्जारी बिथांमोनहा आरो गोबां रायजो राजाफोरा नुजाथिफैनानै हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। घुस हिसाबै रां लानायाव हमजालायबाय सासे अफिसारा। मैया भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि गोख्रों नायबिजिरनायाव फिन सासे सरकारि अफिसारा घुस लानायनि दायाव हमजाबावबाय। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला सिमलानि सार्कोल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ गावनि अफिसाव 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों। मिथिनाय बादिब्ला गावनि सोमोन्दोआव थानाय क्रिमिनेल केस गोनां सुबुंखौ रेहाय होनायनि मुङाव गासै 40,000 रां घुस लानायनि दायाव हमजादों सार्कोल इन्सपेक्टर गणेश बर्मनआ। ब्रैथि रादाबाव दं। मैया BTRनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि BPF हान्जाया गोबां रिलि खालामगासिनो दं, नाथाय जोबनायाव बिथांमोनहा UPPLखौनो मदद होनो आवगायबोगोन। मानोना आथिखालाव BPFआ गोहो गैयै लोरबां थोरबांसै आरो बेनिखायनो BPFखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय गासैबो रायजोफोरखौ आरो गासैबो आफादफोरखौ खावलायदों। बाथि रादाबाव दं। दिनै क'क्राझार जिल्लानि देग्लायनि 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 नि फारिलाइयाव गाखोनो हानाय गासै 10 जन फरायसाफोरनो कमल कुमार देरहासार बान्था आरो माननि फोरमान बिलाइ गथायना होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बान्था आरो माननि फोरमान बिलाइखौ क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेवलां फोथाराव मेहेरगोनां हाबाफारि खुंनानै गथायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे टप 10 नि फारिलाइयाव सेथि सारियाव गोग्लैनाय एबा बांसिन नम्बरजों लोगोसे बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसुलिनि मुङा थरायना डली नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गासै नम्बर मोननो हादों 553 आरो जौखोन्दो हिसाबै बिथाङा 92.17 जौखोन्दो मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा क'क्राझार UN एकाडेमिनि फरायसुलि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।